गोजोन फुंबिलि दिनै 12 फेब्रुवारि 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरां मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनायजों लोगोसे शेयार खालामनानै होनो हागोन जाहाथे गुबुनफ्राबो बे खौरांखौ मोनहैनो हायो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। लोगोसेनो एसबी बड' निउज चेनेलखौ 3 लाख साबस्क्राइबार खालामनानै होनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोन गासैखौबो खुलुमहरनाय जासिनाय थाबाय। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि हेंथायै डिफेमेशन केस अदेबानि मानहानि केस होदों। गुवाहाटीनि कामरुप मेट्र'नि डिस्ट्रिक्ट एन्ड सेशन जज कर्टआव हाग्रामा महिलारिनि हेंथायै 100 कौटि रांनि डिफेमेशन केस होदों प्रमद बर'आ। मख'नो गोनांदि बिटिसिनि गोरोबथा सान अदेबानि 10 फेब्रुवारियाव हाग्रामा महिलारिया प्रमद बर'नि सायाव माखासे खोथा बुंथिदोंमोन। बिपिएफनि बारग' एमएलए हितेश बसुमतारीखौ हमनायाव प्रमद बर'नि आखाइ दं होननानै बुंथिनायजों लोगोसे हितेश बसुमतारीनि न'आव मोननाय हाथियारा प्रमद बर'नि हाथियार, प्रमद बर'आनो गावनि हाथियारखौ दोनहोनानै पुलिसजों लोगो जानानै पुलिसनि आखाइयाव हमहोदों आरो असियाबो प्रमद बर'निनो मानसि होननानै बुंथिदोंमोन हाग्रामा महिलारिया। हाग्रामा महिलारिया प्रमद बर'नि सायाव बेबायदि बिबुंथि होनायनि उनावनो इउपिपिएल दोलोनि गेजेराव अरा जोंखांदोंमोन आरो हाग्रामा महिलारिया प्रमद बर'नि सायाव होनाय अजदनि फोरमान होनो थाखाय हाग्रामा महिलारिखौ बुंथिदोंमोन आरो फोरमान होनो हायाबा केस होनायनि खोथा बुंथिदोंमोन इउपिपिएल दोलोनिफ्राय। गमामायैनो प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिनि हेंथायै कामरुप मेट्र' डिस्ट्रिक्ट एन्ड सेशन जज कर्टआव मानहानिनि केस होबाय। हाग्रामा महिलारिनि सायाव केस होनायनि सायाव प्रमद बर'आ बुंथिदोंदि बेफोरबायदि खोथाया ओरैनो बुंजानाय खोथा नङा। सासे बिबान गोनां सुबुङा आयेनखौ बुजिनो नांगौ आरो समाजखौ बेबायदि गोरोन्थियै लामाजों लांनो हाया। बेनिखायनो हाग्रामा महिलारिनियाव मा फोरमान दं बेनि सायाव हाग्रामा महिलारि बिथाङा बिजिरसालियाव फैनानै फोरमायफैथों होननानै बुंथिदों प्रमद बर'आ। गान्दानि गाग्लोबनायजों 4 सुबुंनि जोखोम। काजिरङा माहारियारि हाग्रामानिफ्राय थसेल' गं थानाय गान्दाया ओंखारबोनानै बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजाफोरनि सायाव उदखार खालामफैदों। रिपर्टनि बायदिब्ला बिश्वनाथ जिल्लानि गहपुर हालामनि दिपरा तिनिमुखि ओनसोलाव थसेल' गं थानाय गान्दाया काजिरङा माहारियारि हाग्रामानिफ्राय ओंखारबोनानै गोबां सुबुंनि सायाव गाग्लोबफैदों, जायनि मादाव 4 सुबुङा गोब्राबै जोखोम जादों। 4नि मादाव सासेया हाग्रा बिफाननि मावथि। गान्दानि गाग्लोबनायाव जोखोम जानाय 4 सुबुंनि मुङा फारियै रुद्र बाहादुर दर्जी 62 बोसोर बैसोनि, राधिका दर्जी 45 बोसोर बैसोनि, जैला साहानि 36 बोसोर बैसोनि आरो आजिजुल हक 24 बोसोर बैसोनि। बिथाङा हाग्रा बिफाननि मावथिमोन। बिथांमोन गासैखौबो फाहामथायनि थाखाय बिश्वनाथनि सोरखारि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। उनाव मोजांसिन फाहामथायनि थाखाय लखिमपुर मेडिकेल कलेज हस्पिटालाव लांनाय जादों। पाकिस्तानाव पेट्रल आरो डिजेलनि बेसेनाव अर नांदों। पेट्रलनि बेसेना लिटारसेयाव 272 रां जाहैबाय। पाकिस्तानाव मिनि बाजेट जाखांनायनि उनाव पेट्रलियाम प्रडाक्टनि बेसेना बांदों, जायखौ नुनानै सोमोनांदों सरासनस्रा रायजो राजाफ्रा। पेट्रलियाम प्रडाक्ट्सनि बेसेन बांनायनि गुबै जाहोना जाहैबाय इन्टारनेशनेल मनिटारि फान्ड, जाय गुबुन गुबुन हादरफोरनो लन हरो। बियो पाकिस्ताननो लन हरनायनिफ्राय गोजानाव थादोंमोन आरो इन्टारनेशनेल मनिटारि फान्डनिफ्राय लन मोननोबा गिबियाव पेट्रलियाम प्रडाक्ट्सनि बेसेनखौ बांहोनो नांगोन होननानै फोरमायथिदोंमोन। बेनिखायनो इन्टारनेशनेल मनिटारि फान्डखौ खुसि खालामनो थाखायनो आरो जाहाथे इन्टारनेशनेल मनिटारि फान्डनिफ्राय लनखौ मोननो हायो, बेनिखायनो पेट्रलियाम प्रडाक्ट्सनि बेसेनखौ बांहोनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेराफारसेथिं पेट्रलियाम प्रडाक्ट्सनि बेसेन बांनायनि सायाव पाकिस्तान सोरखारा फोरमायथिदों दि डलार्सनि रुजुनायाव पाकिस्तानी रांनि बेसेना खम जादों, बेनिखायनो पेट्रलियाम प्रडाक्ट्सनि बेसेनखौ बांहोनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। पाकिस्ताननि रांखान्थि बिफाननिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला पेट्रलनि बेसेना सिगाङाव पाकिस्तानाव लिटारसेयाव 249 रां 80 पैसामोन, दा बारायनानै 272 रां जाहैबाय। हाइ स्पिड डिजेलनि बेसेना सिगाङाव 262 रां 80 पैसामोन, दा 280 रां जाहैबाय। केरासिननि बेसेना सिगां लिटारसेयाव 185 रां 83 पैसामोन, दा 202 रां 73 पैसा जाहैबाय। बेनि अनगायैबो लाइट डिजेल अइलनि बेसेना सिगाङाव लिटारसेयाव 187 रांमोन, दा बांनानै 196 रां 68 पैसा जाहैबाय। गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। जनायाव जादों गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। गंसे स्विफ्ट डिजायर साखा खब्रै गारिया मटर साइकेल, स्कुटि आरो गंसे साइकेलखौ सौख्रांदों। बे जाथाया जनायनि लखि पथारनि 515 नं राजा लामायाव जादों। जाथायखौ नुनानै सुबुंफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला उल्था दिगनिफ्राय फैनाय स्विफ्ट डिजायर गारिया फारियै मटर साइकेल,
स्कुटि आरो साइकेलखौ सौख्रांलांदों। जाय जाथायाव सासे सुबुंनि जिउ खहा जादों आरो 7 दाइना जोखोम जादों। 7 दाइननि मादाव 2आ उन्दै गथ'साफोरबो दंमोन, जायनि मादाव सासे उन्दै गथ'साया गोब्राब जोखोम जादों होननानै फोरमायथिदों। बिमा आरो फिसाखौ गोब्राब जोखोम जानाय नुनानै सासे सुबुङा एम्बुलेन्स लेंहरनानै बिमा फिसाखौ गुवाहाटीनि देहा फाहामसालि फारसे दैथायहरदों आरो गुबुन जोखोम जानाय सुबुंफोरखौ गावनि गारियाव दैखांनानै फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालि फारसे लानानै थांदों। बे जाथायाव सुइफ्ट डिजायर गारिजों लोगोसे मटर साइकेल, स्कुटि आरो साइकेला गासैबो थेर-बेथेर जाजोबदों। इन्डियान आर्मियाव जायफोरा साख्रि मावनो गोसो बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। इन्डियान आर्मिया अग्निवीरआव थिसननो थाखाय एडभार्टाइज फोसावदों। अग्निपाथ स्किमनि सिङाव 2023-24 मायथाइनि थाखाय इन्डियान आर्मिया अग्निवीर हिसाबै थिसननो थाखाय एडभार्टाइज फोसावदों। इन्डियान आर्मिनि रिक्रुटिं अफिस नारेंगीनि सिङाव बिथार ओनसोलनि जिल्लाफोर क'क्राझार, चिरां, उदालगुरि आरो बाक्साजों लोगोसे आसामनि माखासे जिल्लानि बिजाथिफोरा एप्लाइ खालामनो हागोन। इन्डियान आर्मिया गुबुन गुबुन पस्टनि थाखाय एडभार्टाइजखौ फोसावदों। पस्टफोरा जाहैबाय अग्निवीर जेनेरेल डिउटि, बेनि थाखाय मेट्रिक आनजादाव 45% लानानै उथ्रिसारनाय जानो नांगोन आरो मोनफ्रोमबो आयदायाव 33% मोननाय जानो नांगोन। अग्निवीर टेक्निकेलनि थाखाय साइन्सआव हायार सेकेन्डारि पास जानाय जानो नांगोन, जेराव फिजिक्स, मेथ्स, केमेस्ट्रि आरो इंलिश आयदा थानाय जानो नांगोन। लोगोसे 50% लानानै उथ्रिसारनाय जानो नांगोन आरो मोनफ्रोमबो आयदायाव 40% मोननाय जानो नांगोन। बेनि अनगायैबो अग्निवीर टेक्निकेलनि थाखाय गुबुन गुबुन सोलोंथाइनिबो गोनांथि दङ। बेखौ नोंथांमोनहा नायनानै लानो हागोन। बेनि अनगायैबो अग्निवीर क्लार्क एबा स्ट'र किपार टेक्निकेलनि थाखाय जायखिजाया स्ट्रिमाव 60% लानानै हायार सेकेन्डारि पास जानाय जानो नांगोन आरो मोनफ्रोमबो आयदायाव 50% मोननाय जानो नांगोन। अग्निवीर ट्रेड्समेन 10 पासनि थाखाय मेट्रिक पास जानाय जानो नांगोन आरो मोनफ्रोमबो आयदायावनो 33% मोननाय जानो नांगोन आरो अग्निवीर ट्रेड्समेन 9 पासनि थाखाय थाखो 9आव उथ्रिसारनाय जानो नांगोन। लोगोसे मोनफ्रोमबो आयदायाव 33% मोननाय जानो नांगोन। मख'नो गोनांदि सायख'नाया मोननै खोलोबाव जागोन। गिबि सायख'नाया अनलाइन कम्पिउटार बेस रिटेन एग्जामिनेशन आरो नैथिया रिक्रुटमेन्ट रेलि। बेखौ एप्लाइ खालामनोब्ला बैसोआ 17 खावसेनिफ्राय 21 बोसोर बैसोनि जानाय जानो नांगोन। इन्डियान आर्मिनि अग्निवीरआव 4 बोसोरनि थाखाय थिसननाय जागोन। बेनि उनाव इन्डियान आर्मिनि पलिसिखौ लानानै बिथांमोनखौ पार्मानेन्ट साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो थाखाय खाबु होनाय जागोन आरो मोनफ्रोमबो बेट्सनिफ्राय 25% अग्निवीरफोरखौ इन्डियान आर्मियाव रेगुलार सार्भिस हिसाबै थिसननाय जागोन। जायफोरा गोसो गुदुं बिथांमोनहा 15 मार्च 2023 सिमनि गेजेराव अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन आरो आनजादा 17 एप्रिल 2023 निफ्राय जागोन। वेबसाइटआ joinindianarmy.nic.in। दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि 48थि बोसोरारि जथुम्मा खुंनाय जादों आरो बेखौ क'क्राझार जिल्लानि सिङाव सेरफांगुरि खुंगिरि गामियाव खुंनाय जादों। थांनाय 15 फेब्रुवारिनिफ्रायनो जागायदों दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि बोसोरारि जथुम्माया आरो दिनैनि सानाव बिटिसिनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे आसाम केबिनेटनि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा नुजाथिफैगोन। बानजाय आफादनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि 48थि बोसोरारि जथुम्मायाव 2000सो सुबुंफोरखौ नुजाथिफैगोन सानदोंमोन, नाथाय आसामनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय 9000, 10000सो सुबुंफोरा नुजाथिफैदों, जायखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों होननानै फोरमायथिदों। लोगोसे फोरमायथिबावदोंदि 48थि बोसोरारि जथुम्मायाव गोबां हाबाफारि लानाय जादों, जेरै गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुसुखायाव बिबारजों मान बावनाय जादों, अखण्ड यज्ञ खुंनाय जादों, फिरफिला बिरहोनाय जादों, लाइमोन आरो आइजोफोरनि मेल जादों, गोदान बिबान गथायनाय जादों। बेजों लोगोसे गोनां गोनां आयदाफोराव सावरायमेल खुंनाय जादों। गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जि सानस्रि बेखौ मुलुगाव फोसावनायनि थांखिजों आरो समाजखान्थिखौ फोसाबनायनि थांखिजों बे सावरायमेलखौ खुंनाय जादों होननानै फोरमायथिदों खुंफुं आफादनिफ्राय। मोनसे दुखुनांथाव खौरां, बिलोमस्राव बिथाङा मैया हरखाबै रुंसारि जाबाय। बिथाङा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय धावलिगुरि गामिनि बदिसार बसुमतारीनि फिसाज्लामोन। मुङा लुथान बसुमतारी, अदेबानि बिलोमस्राव। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा मोब्लिब जाब्रबथायजों हरखाबै जिउ गोमादों। बिथाङा NLFBनि सासे मावथिमोन। बिथांनि बेबायदि हरखाब आरो अबथिरायै जिउ गोमानायखौ लानानै NLFBनिफ्राय गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल खुंनो थांगासिनो दङ। बे फेस्टिभेलखौ फैगौ 27 फेब्रुवारिनिफ्राय 2 मार्च 2023 सिमनि गेजेराव खुंनाय जागोन आरो बे फेस्टिभेलखौ आसामनि गुबुन गुबुन इउनिभारसिटिफ्राव मिथिसार होनो थाखाय मोनसे कार रेलि लानाय जादों। बे कार रेलिखौ बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा मैया बेखेवनानै होबाय। बे हाबाफारियाव बाहागो लानानै प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों दि बे बड'लेण्ड इन्टारनेशनेल
नलेज फेस्टिवलाव भारतनि अनगायैबो गुबुन गुबुन हादोरनि स्कलारफोर आरो एक्सपार्टफोरा बाहागो लाफैगोन आरो नलेज एक्सचेन्ज खालामनाय हाबाफारि लानाय जादों होननानै फोरमायथिदों। साइन्स आरो टेक्न'लजिनि अनगायैबो एग्रिकालचार आरो गासैबो बिथिङावनो बे नलेज एक्सचेन्ज हाबाफारिखौ लानाय जागोन होननानै फोरमायथिदों। आरो बे फेस्टिवलखौ मिथिसार होनो थाखाय कार रेलि हाबाफारि लानाय जादों। आसामनि गुबुन गुबुन इउनिभारसिटिफोरजों लोगोसे अरुणाचल प्रदेशनि राजीव गान्धी इउनिभारसिटियावबो बे फेस्टिवलखौ मिथिसार होनो थाखाय कार रेलि लानाय जादों होननानै फोरमायथिदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। थाखो 10आव फरायनाय सासे फरायसाया बिल्डिंनि उखुम सानिफ्राय गोग्लैनानै रुंसारि जादों। आसामनि बजालि जिल्लानि सिङाव थानाय पाठशालानि गंसे सोरखारि नङै हस्टेलाव जादों गिख्रंथाव जाब्रबथाय। थाखो 10आव फरायनाय 18 बोसोर बैसोनि रिसिता दासआ बिल्डिं सायाव जि लामहैनायावनो गादलिनानै गाहायाव गोग्लैदों, जायजों जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों। बिथाङा बागमारा ओनसोलनि आरो पाठशालायाव थानाय कृष्णकान्त हेन्डिक जुनियर कलेजाव फरायोमोन आरो थाखो 10आव फरायनाय सासे फरायसामोन। फोरमायथिनाय बायदिब्ला सि लामनाया हायाव गोग्लैनायखौ फोरानफिननो थाखाय बिथाङा बिल्डिं सायाव गाखोलांफिनदोंमोन। बेयावनो बिथाङा बिल्डिं सानिफ्राय गादलिनानै हायाव गोग्लैदों आरो जिउ खोमानो गोनां जादों। जाथायथिलियाव पुलिसा नुजाथि फैनानै नायबिजिरनायनि हाबाखौ मावफैदों आरो रिसिता दासनि जिउ गोमानायाव गुबुन जाहोनबो थानो हागौ नामा बेनि सायावबो नायबिजिरनाय जागोन होननानै पुलिसा फोरमायथिदों। बेराफारसेथिं हस्टेलफोराव नांगौ बायदि रैखाथि गैयैखौ लानानै सोंखारिदों ओनसोलनि सुबुंफोरा, जायनाखि बिल्डिंनि उखुमाव सोरगिदिं होथेनाय गैयामोन आरो बेबायदिनो फरायसाफोरनि रैखाथिखौ नोजोर होयैनि जाहोनाव सिगांनि समनिफ्रायनो जाब्रबथाय जानो मोनबोदों होननानै फोरमायथिदों ओनसोलनि सुबुंफोरा। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।